लोगोसे जोंहा दिनै दुर्गा फुजाया फैयै फैयै दिनै 2 अक्ट'निफ्रायनो सोलि सोलि दिनै 4 अक्ट'सिम जाफैबाय। जोङो 2 अक्ट'निफ्राय लानानै 5 अक्ट'सिम लानाय जादोंमोन। दिनै जोंहा 4 अक्ट' जाबाय। जोंहा गाबोन भासन होनो थाखाय रेडि जानानै दंखायो। लोगोसे जोंहा देग्लायनि दुर्गा फुजाया बयनिख्रुइबो साबसिन जादों। थांनाय सिगां बोसोरफोरनिख्रुइबो नैबे बोसोराव बांसिन मोजां जादों। लोगोसे आरोबाव जोङो बेजों लोगोसे बिभिन्न धरननि, बिभिन्न रोखोमनि गथ'फोर खेला दुला बायदिसिना मोसानाय मुसुरनाय गासैबो जोङो लाफानानै जोङो दुर्गा फुजाखौ फालिनाय जादों। नोंथांमोननि नैबे दुर्गा फुजा खुंनाय समाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानाया माबायदि? जोङो खोब मोजांखौनो नुदों। लोगोसे जोङो जोंनि ओनसोलजों लोगोसे गोबां जायगानि, गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै नुजाथिफैनो हादों। बेजों लोगोसे जोंहा गारियावबो बुहुत मानसि फैदों। जेबो नांलायनाय गैया, खमलायनाय गैया, बयबो बिदा फंबाय, जोंनिनो बर' गोजा गासैबो। बेजों लोगोसे आरोबाव जोंहा गुबुन हारिनिबो मानसिफोर फैदों। बिनिफ्राय जोङो आरोबाव मा बुंबावनो, जोंहा जेबो दाङा बाजि जायैनि थाखाय जोङो सापर्ट हिसाबै एबा जोंखौ रैखा खालामनो थाखाय जोंहा उन फारसेथिंजायबो एबा बेकग्राउन्डआवबो जोंहा प्रखाखननि मानसि दंखायो। जोङो बेनि थाखाय एसे गोगोमै नैबे बोसोराव जों एसे बांसिन मोजाङै खालामनो हादों। जोङो अक्ट'खौथ' जोङो 2 अक्ट'निफ्राय लानानै 5 अक्ट'सिम जोंहा लाखानाय दंमोन। बेनिखायनो जोङो दा फैयै फैयै फैनानै दिनै 4 अक्ट'सिम सफैबाय। बेनिखायनो जोङो गाबोनो जोबथि हर एबा जोबथि सानखौ जों गाबोन आखायाव लानानै दंखायो। जोंहा प्रग्राम हिसाबै जोंहा प्रग्राम जि प्रग्राम मथे जोंहा 5 अक्ट'आवनो जोङो भासायनो सानदों। बेनिखायनो जों गाबोनो थुंगेनायखौ लादों एबा फोजोबनायखौ लादों। आरो गाबोन खैथासो समाव नोंथांमोना बे हाबाफारिखौ खुंगोन? जोङो गाबोनो हमनानै ला एबा जोङो 10थानिफ्राय लानानै जोङो मोनाबिलि सिमहालागै जाहैनो हागौ। मानो होनोब्ला जोंहा बहुद मोनसेल' नङा मुरथिया, आरो लामायाबो बहुद गाज्रि, बिनिफ्राय थांनाय लामायाबो बहुद गाज्रि। बेनिखायनो जोंनि लांनाया एसे गोबाव जानो हागौ। बेनिखायनो जोङो समखौ जोबनाय समाव जों बुंनो हाया। जोंनि गाबोननि जागोन जागायजेननाय समखौ जोङो 10 बाजिनिफ्राय लानाय जादों आरो। मानो होनबा बयबो जायोना।